Ibu, negeri gitu. So hello guys, welcome back to my channel and my new video guys. Dinihai mani मिथिखाबाय आङो खिथाखादोंमोन ओमफ्राय होमबाबो खिथानोसै दिनै दालायगोन आरो ओमफ्राय हारसाफोरा फैजोब्बाय ओमफ्राय खामानि मावगासिनो ओमफ्राय नै जाय संगासिनो ओमफ्राय माने एसे आलासि फैगोन आरो गामिनि मानसिफोरखौ मानो लिंलाबायदों दा मिथियाबा संलाबाय ओमफ्राय जागारलाबाय नै बयलारा अमा जाया नालाय बांगालफोरा ओंखायनो बयलार नै आदाया दहायनो फैदों बेहा दासो दोगासिनो बावनाय एसे ओरै साइड सिमेन्टआ आयौ दै दङ माथो थाखायबाय गोथां गोथां सिमेन्टआ नै गासिबो थांजोबो दालि मावबाय ओमफ्राय नै जोंहा बानलु दा मैला दै गुदुंबोयो बेदरनि ओमफ्राय अरानो जोङो नै बार जानो गैया ओमफ्राय ना नै बेदरा नै मासेल' दां बेहा लकेला औ गासिनो दायो जोंना खामानिया मन्दिरावसो जालायबाय दानथ्रासो लाबोबाय दासो ओमफ्राय जानोसै होगोरसै बेखौ आङो नै गुमैया दासो हासिबाय दासो फैदों नै ओमफ्राय फैनाय लोगो खोमोन ना गुमै नै आनैया बियो माबा फुग्रा दोननो ओइ फैजेननायनिफ्राय जागासिनो ना नोङो जानायल' दालिया जाबाय नै सोरबा माने खामानि मावनानै दासो फैदों दानथ्रासाबो नै माबा जाफैबाय नाया माबायदि जाखो? मा जाखो? बोखारनो हाला माबा टेक्सआव दोनाखै राहा जालांबाय आङो मा उखुन्दै गलायदोंमोन ना गुसुथार नुखाबायहाय एम्बु नोगोर गिदिर बयलारखौनो बिदिसो खालामजोब्बाय नोंसिना बिदन सुजोब फैबाय जों मावगासिनो नुवाखै मा बुस्थु Mama halunya lagi deh. Ini aku tadi. साहा लोंदों दासो नायगासिनो जों फुंनिया साहा लोंखुमागासिनो नै बिस्रा ओंखाम जाखांबाय नुबा खोमसि नुयोहाय ओमफ्राय दिनै माखासे ओंखाम जागासिनो बिफां जायगायावसो लेबा आयु हारसिं होख्लायगासिनो बाजैयाबो नै जाग्रोबाय टिउसन दङनो बेहा उन्दै गैया ओमफ्राय नै थाना जादों ना लेनजा गोरा गोरा जाद्रायदों होनलाय मिथिया गोराथार सिफानो मा एवफ्रामद्रायदोंनो नै मालायनि लाबोबाय ललिपपा सिक्रि सुल' नायानो गैया ओमफ्राय सुल' नारें लेबु दानो नागिरदोंनो खाजि Beta, dan beta ikut kipsi cara pula. साजोबनाय नाया नै दा बे अखा बादिया Gom-gom. Kau ini nang lagi nak. सोर नांलाया दहाय Ang kau ini kurang ni. Kasihan. स्प्राइट नै गाय आं जौ लोङाखै स्प्राइटसो बेना हारसिं नुदों आंनिनो बेयाव नै कफि लायदों नै आब'आ दख्ल' दख्ल' ओइ बेयाव दङ मानसिफोर Mana ada dah lah. नै सोर हारसिं फैदों नै आबैमोन नुखादों
Hindi. Hindi yang Nepali. Nepali deh. Nepali pun no. Nepali benda. Ya. राम्रो Saya. Oh. Anak gua राम्रो mujang. राम्रो mujang. Ang murang kai deh. Dia Mana? Apa ya? Apa ya Nepali rung coba pure. Amai tabang apa ya apa? Bawa saja. Nepali. Okay. 1 2 3. Go. Chicken lollipop. Ada Uma Zain tahu gak ya? Uma Zain tahu gak ya? Saya Uma Zain. Bulat yang. 손이 봐, 너 손이 봐, 마병 간다는 거지. 여든 여든. 나 이제 날래 손이야. 아니야 말이 보지 래 비야지. 아니 너 그래 비야는 거니. 너 이거 하나 풀어 잡아. 만져 도는 거. 아니야, 잡아, 나 잡아. 우린도 이탈리아 가는데 별로 됐는데. 나생 감자는 비싸네. Jangan bisa milan lagi kita kan. 잠깐만 비싸네. Mùi năng của. 다시. Xin đây guys semua. Hi. Now I am eating the rice. I am not studying the rice. Not the rice. My now is my sister. Mày nấu cái gì năng? I am very happy. Ujang video. Guys, we are eating. Malay. Bumay and me eating the rice right now. 너 그렇게 크지 마 그게 나 비용. Ai cô dành đi bây giờ. 방신어. Đúng rồi. Bisa dasit. Ibaji bibuna. Bisa. Dal nunga. Ibaji bibuna nunga dalai. Nanti le boy. Bye bye kan. Dia mini guys dia dia. Bye bye kan kau kerai. Mas laju. Laju ni. Laju tu. Dia tak. Dengar ke? Ni apa benda tangkis sih kan? Đã bữa hay này rồi cứ cho 27 hay thôi Ini guru manis sibay, ayu beri batat ini. Sibay ni lah. Ini ada asyik ada ni lah. Kapten, kapten. Kabar kau cuni ana. Ampai kau tahu kau mana lah? Kau cuni tadi. Sekarang kita ni asyik mana? Mai manch pura buku jual cari kita. Link kat tu mana? Ampai biasa. Ampai dari guys video biar mana tu saya mana kabar? Link bau biasa. Apa mana mulai? Manch pura angni badi ni mendakli manch pura biasa nalai. Ampai bini tak kasih link dengan sana ni manch pura punya kat cuma. Ampai urin siling dengan guys urin jangan nana ni mana ni baca. Link nanti biar berada tu mana guys. Ampai dari guys video biar mana tu saya video tu terus nana macam kita macam ni kita tak.